Good morning लोगोफोर हेलो आंनि लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों आरोबाव फिन खनसे बरायहरनाय थाबावबाय आङो दिनै नै दा फुङावनो मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों लोगोफोर आं नैबे आंनि आइब्र'नि शेपखौ नैबेयो दाख्लै बानायनायमोन ओमफ्राय नैबे शेपखौहाय आङो सेकेन्ड सेटिंनि थाखाय थांनो ओंखारदों लोगोफोर बेखौनो आं नोंथांमोनजों एसे देखायलांनोसैलाय शेयार खालामनोसैलाय होननानै भिडिअखौ बानायलायबाय लोगोफोर अन्नानै बयबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां आं थांनो ओंखारबाय नै अलरेडि रेडिखासै अब्ला आं ओंखारबाय न'निफ्राय लोगोफोर दा नोंथांमोना नायलांबाय था आं लोगोखौनो रावखौबो मोनाखिसै स' ओंखायनो आङो हासबेन्डखौनो लिंबाय हासबेन्डखौनो लानानै थांनोसै माने फुंनि खामानि नालाय बयहाबो खामानि थायो रावबो सोलाबासै लोगोफोरा थ' आं हासबेन्डखौनो लानानै ओंखारबाय लोगोफोर नै थांगासिनो नोंथांमोननो जा हायो एसे देखायगोन आङो अन्नानै बयबो नायलांदो लोगोफोर आंनि भिडिअखौ थांगासिनो थांगासिनो लोगोफोर मोनहां जाबाय मोनसिगोन बारा गोजान गैलिया क'क्राझार सफैबाय ओमफ्राय आं थांफिनसै हारसिं फैबाय मोनफैबाय नै हाबबाय आब'नि पार्लार सिङावहाय जि जायगायाव फैदोंमोन बेनोमोन लोगोफोर डाइरेक्ट हाबफैनानै नै सिङाव दङ जिरायनानै नोंथांमोननो जा हायो एसे फाइनालि सेकेन्ड सेटिंखौ आब'आ खालामना होबाय नै जोब्बाय एबार थार्डआव फैफिनसैलाय जा मोजां बानायखायो आब'आ ओरैबायदि मोजां मेनाराबो जा मोजांखा आब'ना एकदम लोगोफोर फैनो इन्टारेस्टेड बा फैथार दे आब'नाव आं लाबोगोन आंखौ कन्टेक्ट खालामबानो मोनगोन बिराद मोजां आंथ' लाखानोसै फाइनाल जाखाबाय माने आब'जों गासैबो सेटआप जाजोब्बाय रायलायनायफोरा माने आं नेक्स्ट माने फार्स्ट उइकआवनो फैनोसै आरो फाइनाल जाजोब्बाय दिनै आब'जों रायलायनानै आब'आ माबा बुंनो गोसोबा बुंना होदो माने दानि इउथफोरखौ खालामजानो गोसो एसे दा माने नैबे बिजनेसा जाय बिउटिशियान लाइनाव दं आरोना बेफोरखौ बुंगोन आङो माने सब समाय मोनसे खामानिखौल' जों ट्रेडिंखौनो होन ना माइक्र'वेभ बिसोर बेखौल' मावबोगासिनो खामानियाव जों सेन्स लाबोनो नागिरा खामानियाव सेन्स लाबो होमबासो जोंबो फैसाखौ आग बारायना लांनो हागोन नङाबा जोंनाय पार्लारनि नामाव जेनेबा दासिमबो जोंना जे अनेक जिनिसानो बारायलांबाय दामा खिन्थु जोंनि पार्लारनि कस्टआ जेसेबां बारायदो ट्रेडिंआ दाबो 40-50 दङ ना जों बारायनो नागिरबा कास्टमारनि जोङो कुइसन फेस जानांगौ जायो जे मानि थाखाय बारायदों बा मानि थबां बिदि दाम जाखो थ' बेनि थाखायनो जोङो जोंनि खामानिखौ जों सेन्स लाबोनांगौ आपग्रेड खालामनांगौ ना खालामनानै ओमफ्राय जोङो जाहाथे कास्टमारा जोंनो कुइसन सोंनो हाया जे मानि थाखाय दाम बारायखौ मानो होनबा जोंबो खामानियाव सेन्स लाबोगोन थ' बयबो बिउटिशियानफोरखौ होनो आरोना
मावफै जेनेबा गोदान खामानि सोलों ला नैबे माइक्र ब्लिडिंआ जोंनाव गोदान स्टार्टै फैनाय बिजनेस जेसेबां नों लाखिनो हागोन एसेबांनो जेनेबा बिजनेसआबो आपग्रेड जागोन माने बयबो बिउटिशियानखौ बुङो खामाय लोगोफोर बयबो खामाय आंल' हारसिं खामायनो लुगैयाखै आं बयखौबो खामाय जानो लुगैयो बिराद मोजां आब'नि गोसोआ लोगोफोर नोंथांमोना खाथियाव लोगो मोनबासो मिथिगोन आब'नि माने गोसोआ अपेन एकदम ना माने बियो बेबायदि नङा कि गावल' रोंनानै थाथों बेखौ साना बिथाङा माने दस्राखौबो फोरोंनो थाखाय बिराद एक्साइटेड थ' ओंखायनो बिथाङा आंनि चेनेलनि गेजेरजोंहाय बिथाङा नैबे सुंद' लाइनखौ बुंबाय स' लोगोफोर सोरबाफोर इन्ट्रेस्टेड बा नोंथांमोना थाबैनो कन्टेक्ट खालाम आंनाव नोंसोरो मेसेज खालामबानो आब'नि नाम्बारखौबो आंनिफ्रायनो मोनगोन सोरनोबा जुदि नांथारगौबा आंनाव दङ आब'नि नाम्बारा स' लोगोफोर आंथ' बिराद मोजां मोनदों आंनि लुक्सखौनो चेन्ज मोनखादों आंना दिनै सेकेन्ड टाइम एबार थार्डआवहाय लास्ट फिनिशिं जागोन आरो बानायनांला माने थावबो आब'आ माने फिनिशिंखौ खालामनो थार्ड टाइम लिंहरखायो फार्स्ट टाइम जोबनानै सेकेन्ड टाइमनिफ्राय थार्ड टाइमसिम आब'आ लिंहरखायो आरो मोनसे खोथाबाव लोगोफोर सोरबाफोर जुदि सोलोंनो गोसोबा आब'नाव सोलोंनो हागोन मानोना आं जिहेतु जेसेबां मिथियो बेहाय बेबायदि फोरोंग्राया गैथ'वा आब'आनो एक्सपार्ट जाथ'नानै दङ जोंनि बिटिसि एरियायावहाय आब'आनो फार्स्ट बे बुस्थुखौ खालामनाया स' नोंथांमोना एसे माने एक्सपिरियेन्स गोनांखाजों माने वेल ट्रेनारजों लार्न खालामोबा नोंथांमोननि थाखायनो बहुत मोजां जायो आरोना स' लोगोफोर आं आब'खौ दिन्थिबाय नोंथांमोननो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर आंबो मोनसे खोथा जेनेबा आंबो बेखौ एक्सपिरियेन्स लानासो जेनेबा 2 इयार्सनि एक्सपिरियेन्स लानासो आंबो ट्रेनिंखौ होदों बेनिखायनो बुंदों जे ट्रेनिं लानायनि आवगाय बयबो एक्सपिरियेन्स गोनां हल्डारनावसो ला आरोना मानो होनबा आंबो नायग्रोदों बेखौ 2 इयार्स आङो प्रेक्टिस मावबोदों बेनि उनावसो आं दा मानसिफोरखौ ट्रेनिं होदों ना गाव एक्सपिरियेन्स मोनाबा नों मालायखौ बोरै ट्रेनिं होनो ना थ' बेनिखायनो बयबो बिदिनो लानायनि आवगाय बा मावनायनि आवगाय बिदिनो मोजां जाहाथे माबायाव लायो आरोना नङाबा उनाव माबाफोर प्रब्लेम साइड इफेक्ट जायोबा बिजनेसा सोरनाव गोलैगोन जोंनावनो बिदि आरोना बेनिखायनो मोजां एक्सपिरियेन्स गोनांनाव जाहाथे लायो एकदम मोजां दे लोगोफोर आब'आ जेरै केमेरायाव रायलायदों रियेलिटियाव नोंथांमोना साबसिन मोनबावगोन मानोना देख आंबो आब'खौ दिनैसो सेकेन्ड टाइम लोगो मोनदों खिन्थु आब'नि बिहेभियारा ओरैबायदि माने ब्रड आरोखि ना माने ब्रड माइन्ड आब'आ माने बेबायदि नङा कि आब'आ माने है सिनाया बेजों बारा मोजां बेबायदि टाइपनि नङा आब'आ एकदम ब्रड माइन्ड आरो स्पेसियेलि माने बिजनेस खालामग्रा मानसिफोरा बेबायदिनो जानांगौ आं बिराद मोजां मोनदों आब' लोगो मोननानै आं थाबैनो फैखासिगोन आंना गासैबो आब'जों फिक्स जाजोब्बाय आब'आ मालाय गावनि रेट दंखायो आब'जों कन्टेक्ट खालामबा नोंथांमोना मिथिगोन दोनथ'नाय जाबाय थांसै आं आब'खौ गालांसै थाबैनो लोगो मोनफिनगोन दे आब' थांसै दे बाय बाय थादो आब' दे ओंखारबाय लोगोफोर नै आब'निफ्राय थांफिननोसै हासबेन्डआ नेगासिनो गारियाव स' बेखौनो नोंथांमोनजों एसे देखायबाय हासबेन्डआ बबेथिं नेनानै दङबा गारिखौबो नुवाखै बैयावसो दङ थांनोसै बैलाय बोराया गारि फिदिंबाय फाइनालि डान एबार थार्डआवहाय फैनोसै नायनोसै थार्डआव सोर फैफायो आंजों दिनैथ' रावखौबो मोनाखिसै बिकज जाय आंजों फैयो बिसोरो गासैबो बेस्थ'जोब गावबागाव खामानि दङनो फैफानो सोलाबाखिसै आरो एक्चुअलि टाइमिंआबो फुंद्राय नालाय उसुबिदा जायो ओंखायनो दा आङो हासबेन्डखौनो लानानै फैदोंमोन स' लोगोफोर आं थांफिननोसै नायलांबाय थादो मा जाखो नोङो आंबो एसे हरगासिनो दा नै न'आव बाबुआबो स्कुलाव थांदों नालाय बाबुखौबो लायनांगौना ओंखायनो थाब ओंखारफिनबाय जों जेरावबो हाबाखिसै मोजां लाजियो लोगोफोर थिनदों आं बोरायखौहाय ओमफ्राय गय खान्दिसे जालांसै खुगा बोरैबा मोनबाय फुङावनो फैथारनाय नालाय जेबो जानायबो जायाखै जि रायो केमेरा खेबबानो बोराया ओमफ्राय खेबथाबो आरोखि ना आङो लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोननि नायनायावसो आं बिराद गोसोखौ माने मा होनो बेखौ मा होनो गोहोखौ मोनो लोगोफोर केमेरा लानो भिडिअ खेबनो
नोंथांमोना एसेबां अनो लोगोफोर नोंथांमोन अनाब्ला बोरै सोलिनो लोगोफोर फाइनालि बङाइगाव सफैफिनबाय लोगोफोर मोनसै जोंना न'आ बारा गोजान गैला सापागुरि सारियालिखौ मोनफैखाबाय स' लोगोफोर नोंथांमोनखौ बेसेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोनलाय नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोनखौ आरोबाव थाबैनो लोगो मोनफिनबावगोनलाय लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर फर वाचिं माय भिडिअ बाय बाय लोगोफोर बाय बाय